हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बर'र चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो। दायो बे भिडिअनि गेजेरजों जोङो मिथिनानै लागोन जे आधार कार्डआव रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बार एबा इमेल आइडिखौ जों माबोरैहाय भेरिफाइ खालामो आरो नोंथांमोननि थाखाय बे भेरिफाइ खालामनाय खामानिया जोबोद गोनांथार। मानो होनोब्ला जोंहा आजिखालि अनेक आधार कार्डखौ एकाउन्टजों बा माबा मोनसे डकुमेन्टजों गोबां जोङो लिंक खालामनांगौ एबा साबमिट होनांगौ जायो आरो आधार कार्डनि गेजेरजों जों गासैबो खामानिखौ मावनो हानाय जायो। बेनि थाखायनो जोङो जाहाथे बिनि सार्भारा प्रब्लेम जाया, लिंक सार्भारा जाहाथे प्रब्लेम जाया, मबाइल नाम्बार उइथ आधार कार्ड बिनि माखासे लिंक सार्भारा जाहाथे प्रब्लेम जाया एबा इमेलजों जायफोर नोंथांमोनाबो रेजिस्टार जानाय इमेल एप्लाइ खालामनाय नोंथांमोना बेखौबो भेरिफाइ खालामनांगौ एबा मबाइलानो जा इमेलानो जा नोंथंमोना बेखौ माबोरै भेरिफाइ खालामो जोङो बेनि स्टेपखौ बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन। आरो बेजों लोगोसे गोबां कमेन्टबो खालामनानै हरदों नोंथांमोनहा सोरबा आधार कार्डनि जा नाम एबा मबाइल नाम्बार बिनि डेट अफ बार्थ एबा एड्रेस बेफोरनि माखासे मिस्टेकफोरखौ जोङो कारेक्सन खालामनो हागोन ना हाया होननानै गोबां सोंहरदों। बेफोरखौबो जों बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअनि माखासे स्टेप एबा प्रसेसखौ नोंथांमोना फारियै फारियै जोबजासिम नायजोब, अब्लानो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन जे जों बे भिडिअनि गेजेरजों जों बोरै सल्युसन खालामनो हायो। गुबैयै जोङो मिथिनानै लागोन आधार कार्डनि रेजिस्टार मबाइल नाम्बार एबा इमेल आइडिखौ जों बोरै भेरिफाइ खालामो बेनि गोनांथिखौथ' जोङो मिथिखाबाय लोगोफोर। दायो बे भिडिअनि गेजेरजों जोङो ए टु जेड नोंथांमोना जोबजासिम प्रसेसखौ नायजोबदो आरो लोगोसे फिसा रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम जाय नोंथांमोना भिडिअआव एबा बे चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोननि मददजों आंबो गोदान गोदान भिडिअ बानायनो हानाय जायो। दायो लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामला, जोङो स्टार्ट खालामदिनि। जायखिजाया नोंथाङा मोनसे ब्राउजार लादो, बेनिफ्राय नोंथाङा टाइप खालामनानै होदो UIDAI, नोंथाङा बिदि टाइप खालामदो .in क्लिक नोंथाङा सार्च खालामना होदो। लोगो लोगो नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननो हाबाय। बेनिफ्राय नोंथाङा मा खालामदो, बेवहाय क्लिक खालामनानै होदो गाहायनि मोनसे लिंकआव। बेनिफ्राय लोगो लोगो नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन। नोंथाङा डेस्कटप साइडआव गैयाब्ला डेस्कटपखौ अन खालामनानै लादो जाहाथे गासैबो बेनि माखासे इन्टारफेसखौ नुजोबनो हानाय बायदि। बेनिफ्राय नोंथाङा लेंगुवेज चइस खालामदो, इंलिसाव होबाय। दायो नोंथाङा लोगो लोगो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनलायबाय। दायो नोंथाङा गोजौआव मोनसे फिसा एडभार्टाइज फैदों, बेखौ नोंथाङा क्लस मार्कआव थुना होदो। बेनिफ्राय गाहायाव स्क्रल डाउन खालामोब्ला जों नुनो मोनो आधार आपडेट, गेट आधार बेफोरबायदि नोंथाङा नुनो मोनो। बेनिफ्राय आधार सार्भाइस नुनो मोनदों गाहायाव। बे आधार सार्भाइसआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। दायो जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनलायबाय लोगोफोर। दानिया जों बेबायदि इन्टारफेस मोनोबा गाहायाव फैदो, मोनसे नुनो मोनदों आधार लिंकिं स्टेटास, जोङो बेबायदि अपसन नुनो मोनदों गाहायाव। आधार लिंकिं स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबावदो। बेनिफ्राय जोङो मोनसे प्रफाइल एबा नोंथांनि आधार प्रफाइलाव जोङो सौहैगोन। जेनेबा नोंथाङाबो नोंथांनि इन्टारफेस हिसाबै नोंथांनि स्टेप बायदि नोंथाङा बेबायदि मोनसे मोनहैगोन। दानिया जोङो बेबायदि मोनबा गाहायाव दंबावो, जों बोखोयोबा नुनो मोनबाय जे मोनसे भेरिफाइ इमेल अर मबाइल नाम्बार, जों बेबायदि नुनो मोनदों। नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै होदो। अब्ला लोगो लोगो बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनदों। बेवहाय लेफ्ट साइडजोंहाय भेरिफाइ मबाइल नाम्बार नङाब्ला भेरिफाइ इमेल नाम्बार मोननैजों मोनसे नोंथाङा भेरिफाइ खालामनानै लानो हागोन। नोंथांमोना भेरिफाइखौ मानो खालामनांगौ बेखौथ' मिथिखाबाय। गुबैयै भेरिफाइआ जाहैबाय मोनसे सार्भार प्रब्लेम जायनि थाखाय एबा लिंक सार्भारा प्रब्लेम जायनि थाखाय। जेब्ला नोंथाङा रेजिस्टार खालामनानै दोनबाय मबाइल नाम्बार, बेफोरखौ बाहायनाया जोबोद खम जाबाय बा मबाइल नाम्बारा इनएक्टिभआव दंमोन, जेनेबा नोंथाङा बे मबाइल नाम्बारखौ बाहायिया गोबाव सम जाबाय, अब्ला बेफोरबायदि प्रब्लेम जायो नालाय। बेनि थाखायनो नोंथाङा भेरिफाइ खालामनानै लानाया जोबोरैनो गोनांथार आरोना। अब्ला जोङो भेरिफाइ खालामनायनि स्टेपखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसिगोन। जोङो भेरिफाइआव मबाइल नाम्बाराव आङो दा क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय मा खालामनांगौ, नोंथांनि आधार नाम्बार फिलआप खालामदो, बेनिफ्राय मबाइल नाम्बार फिलआप खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों केपसाखौ नोंथाङा बाव इन्टार खालामखांनायनि उनाव नैबे सेन्ड अटिपिआ ग्रिन कालारनि जागोन। अब्ला नोंथाङा बाव खनसे क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन आरोना। बे अटिपिखौ नोंथाङा बेवहाय इन्टार खालामनानै नोंथाङा साबमिट खालामब्लानो नोंथांनि मबाइल नाम्बारा रेजिस्टार साक्सेसफुल एबा भेरिफाइड साक्सेसफुल जागोन आरोना। दायो आंनिया अलरेडि भेरिफाइड जाखानायब्ला अब्ला बेखौ माबायदि दिन्थियो नोंथांमोना नायनो हागोन। आंबो बेवहाय खालामनानै दिन्थिनोसै। अब्ला लोगोफोर सेन्ड अटिपिआव थुनानै होनोसै।
चेनेल अटिपिआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनबाय बेवहाय मबाइल नाम्बारखौ अलरेडि बेहाय भेरिफाइ जाखानाय आंनिखौ दिन्थिबाय आरोना बेहाय दायो आंनिया बेवहाय बेबादि दिन्थिबाय नोंथांमोननिया मबाइल नाम्बार इउर मबाइल नाम्बार हेज बिन भेरिफाइड बिदि देखायगोन आरोना दानिया थिग बिदिनो इमेलबाबो बिदिनो जागोन दानिया जोङो बेवहाय मा मिथिनो गोनां दङ बेहाय जोङो माखासे नाम कारेक्सन एबा मबाइल नाम्बार चेन्ज खालामनाय एबा फट' आपडेट खालामनाय बा एड्रेस आपडेट खालामनाय गोदानै कारेक्सन खालामनाय एबा डेट अफ बार्थ कारेक्सन खालामनाय जों बेफोरखौ हागोन ना हाया बेवहाय जों मिथिनानै लागोन गाहायाव राइट फारसे नुनो मोनदों नङा होमबा बेहाय राइट फारसेयाव जों बेहाय माखासे नोंथांनि क्लियारखौ मोननो हानाय जागोन बेहाय नोंथाङा जेरावहाय नुनो मोनदों बेखौ कुइसन बेहाय फारि फारि दङ स्टेप बाय स्टेप बे स्टेटमेन्टफोरखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै बिनि एन्सारखौ नोंथांमोना मोननो हायो आरोना दायो जोङो बेहाय नामखौ सोलायनोबा माबायदि कुइसन खालामनो हायो व्हाट चेन्ज केन आइ डु टु माइ नेम इन आधार कार्डआव नामखौ सोलायनो हायो नामा गाहायाव नायलाय नोंथांमोना बेहाय मा होनना बुंदों बेवहाय फर माइनर कारेक्सन इन इउर नेम अर चेन्ज मा होनना बुंदों इन नेम काइन्डलि भिजिट नियारेस्ट आधार सेवा केन्द्र नोंथांमोना बेबायदिनो दिन्थिफोरगोन जायखिजाया नोंथांमोना सेवा केन्द्रनि गेजेरजों एबा नोंथांमोना जेराव अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन आधारखौ जेराव एप्लाइ खालामनानै मोनदोंमोन बै अफिसावसो नोंथांमोनहा नाम कारेक्सन एबा माखासे डेट अफ बार्थ बेफोरखौ कारेक्सन खालामनानै लानो हानाय जागोन नङाब्ला नोंथांमोना मबाइलनि गेजेरजों गावनो सेल्फ कारेक्सन खालामनानै लानो हानायनि जेबो राहा गैया लोगोफोर दायो बेजोंनो क्लियार खालामनो हागोन खेबसेबो नोंथाङा एड्रेसानो जा नाम कारेक्सनानो जा एबा फट'आनो जा जिखुनु जा मबाइल नाम्बार आपडेटबाबो नोंथाङा गावनि मबाइलजों एबा गाव सेल्फ कारेक्सन खालामनानै लानो हानाय नङा दायो बेवहाय नाय लोगोफोर नुनो मोनदों मोनसे कुइसन नोंथाङा क्लियार खालामनानै लानो हागोन हाउ मेनि टाइम्स आधार डाटा केन बि आपडेट नोंथाङा आधार डाटायाव खनबैसे होनना बुंदों आपडेट खालामनो हायो एबा कारेक्सन खालामनो हायो बेनि सायाव नोंथाङा क्लियार खालामदो नेमखौ नोंथाङा कारेक्सन खालामनांगौबा खनबेसे हायो होननानै बुंदों ट्वाइस इन लाइफ टाइम खननैयै नोंथाङा खुनुरुखुम सोलायनो हागोन बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथाङा वान्स इन लाइफ टाइमनो खनसेल'खा बेनिफ्राय डेट अफ बार्थआबो बे खनसेयानो जायो एबा खनसेल'खा अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय